फोरमायखानाय बायदियैनो गागि आफादनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे मोनफ्रोमबो गामि जौगा आफादनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोननि जयैनो मोनसे फट' लानाय Saya dibantu sangat itu nasional jaga pendidikan saya dari angkasa kolonial negara. सानाव बिथांनि गोसो गोरबो बावनानै आरो नों आफादनि गेजेराव आलारि बाथि फोजोंनायाव माबाफोर जायगा गोरोन्थि जादोंबा निमाहा होनानै बिथांनि मुङाव थिसनफैनांगौ। गोबाव खालामनाङा। मुंखौ होफैनो थाखाय थाबैनो खावलायबाय आरो जाय बिथांमोना मोसानो गोसो गुदुं एबा खन्थाइया दसेनाव जागोन